everyone खुलुमबाय दिनै जों बेरायनो थांनो नागिरदों टिकुजों आंजों स' आं दायो थांबाय दं टिकुखौ लायनो नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर आं दायो टिकुलाहानि न' मोनफैबाय दायो टिकुलानाव मोनफैबाय लोगोफोर टिकुआ जोंना दासो दुखांदों लाजिदो बिसोरो माबोरै ओंखारदो टिकुजों आंजों दानिया थांनोसै बेरायनो मोनाबिलिनि Cepat, noi sungai buat, skuti sungai ngandem. Ayo, nu namanya bapak dah biri ya, ayo. Dah biri mat, bapak doang kau. Nu namanya bapak hebat. Blok lalang besok, lama-lama. Hello guys, dah music zone menunjukkan like. Kau lama cintau. Bye bye. Chalo. Ini जोंहा बेरायनो बाय बाय मादै Guys, nơi जोङो थांबाय दं. जों बेलासि टाइमाव फैदोंमोन नालाय बोथोर बिराद मोजांमोन लोगोफोर स्रां हाजोखौ एकदमबारे बिराद समायना नुदोंमोन बिदि टाइमाव बेरायनो जोबोद मोजां मोनो लोगोफोर हाजोआ बिराद स्रां मोजां नुदों माइबो गायदों नालाय माइयाबो सोमखोर ओंखारबोबाय चलो पहुंच गया हम Cái này đi xin người Ayo, Anh ơi! Anh ơi! Anh ơi! Thôi đó. Guys. Lily, mana raga sada? Lily, mana raga sada neng? Hai Lily, baby. Oi, kanan deh kena nggak? Sagan. Masih dah Lily. Baik panai deh. मादैनो बायना हरलायनो नागिरदों नामा नोङो? नै आब' जोंहा बेगखौ हेबजेनबाय बेग हेबनाया नै रोंबाङाखैलै लोगोफोर दासो सिखायजेनदों माने नै बेफोर बेगफोराबो खोन्थानि आङो र' बेबो मोनसे बेग ओमफ्राय नै बेबो ओमफ्राय नैबो नै बांसिन आं बेखौ मोजांसिन मोनदों ओमफ्राय नैबो दं नोंथांमोनाबो सिखायना लानो हागोन गाथारनाङा र' इयो बिनि नोंथांमोनाबो सिखायनो हागोन
नै नायना लादो सिखायना लानो हागोन नोंथांमोनाबो confused नोबा नांगौबा दिरुं अर्डार हर आंनो दिरुं अर्डार खालामनानै बानायना हरगोन गांसेयाव 500 बानायनाया जायसै नामा नङाबा बायनोबो हागोन रायजोफोर माने जोङो बे मोनसेखौ माने फिसाखौ इदिनो 300 होदो आरो नोंथांमोनाबो बायनो हागोन जेसारे बिथाङा बन्द खालामदो गैला इदिखौ माबा बिन जाबाय aduh sampai ih yang harus tinggal sampai ini yang suka tanda oh hampir sampai deh nang lelang weh adili sampai rupiah kamu nanggo banget so sino do ani nang kiji tonno nir sene dona ani bijo kisira konna nga seksia kiji tonno do kon mana dai senau jipula betapung makna mai funau bo mono dara jeng sokorang ngabe gini mbak dano pipin kan exo na sa ina na do thang ni do sokap do dan mun bikin tuh guys sama thoni ni malai mausiबो दंलाय बावसो मालाय सा eh yang ada mausi kok dari ke hebat itu gua naga tahan nanti jangan nanti kayak gini Makan kena itu na Gusti King kalau naik. Naik jeper. Wah, ini mani. Mana bayi sen sang sida. Guys, tapi baik. Ini tuh berapa guys? Boleh. Guys, ninyo wala cameraman ka. No. Nay laga par cameraman dekai na gini abini. Suzuma dai mari. Man fe bezeng dai muna bai. Ya mi kong sai de. Mami kong abe. Hah? Mami kong? Mami kong. Mazza gon जों लामनाय नाजानो नागिरदों ना मैथा जोंना So guys, जोंनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय. So bye bye.